खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 5 सेप्तेम्बर 2024 बृहस्पतिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन मावनो लानाय खामानिखौबो दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनो हागोन आयाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ नखराव बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन बिमाफोरनिफ्राय अननाय आरो बोरखौ मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोननो हागोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा जेरावबो जाफुंसारगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांनो हागौ मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो आयाबो दिनै बांनो हागौ नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन लोगोफोरनिफ्राय अनसायनाय मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआ गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन गियाननि आंखाल जानोबो हागौ देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन नखराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ अब्लाबो नाथाय लोरबां जानो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ लाइमोनफ्रा जोबोर आला खाला जानोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन नखराव अनलायनाय फैगोन समाजाव मान बांगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौबो दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन नखराव अनलायनाय फैगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना
जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गियाननि आंखाल जानाय नङा बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन रांखावरियाव मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां देहाया मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ न'खराव बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ सोरजोंबा बाख्नाय जागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागोन मावनांनाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ मोननो हागोन बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन समाजावबो मान मोनगोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयै बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ बयजोंबो अनसायजागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा समाजाव मान बांगोन मावनांनाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोआव बोलो बांगोन समाजाव दिनै बयजोंबो अनसायजागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गोबां मोजां खाबु मोननोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन मावनांनाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबार नांगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया मोजाङैनो थागोन समाजाव मान हानि जालांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम न'खराव अनलायनाय फैगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ सांग्रां जानाया गाहाम मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन मावनो लानाय खामानियाव माबा नङा माबा मोनसे हेंथा सोमजिनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ समाजाव मान बांगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै सुस्रांनो हागोन देहाया मोजाङै थागोन न'खरावबो अनलायनाय फैगोन बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मीन राशि गिबि हांखो ड स
दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो जाफुंसारगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सोरजोंबा बाख्नायजानो हागौ पजिटिभ साननो रोंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव अननानै फैगोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों